गिबि गिबियावनो मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आम आदमी पार्टीनि जानानै साबायखर बावग्रोबाय। आङो सासे आम आदमी पार्टीनि क'क्राझार जे फैगौ लकसभानि सासे केन्डिडेटमोन। दिनैहाय जोङो बिजेपि सरकारखौहाय जोङो सोलायनांगौनि बाथ्राखौ लानानै मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौनो जोङो सापर्ट खालामनो थाखाय थामथिम जाबाय। नमस्कार। गिबि गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि आम आदमी पार्टी जानानै आं चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै आम आदमी पार्टीखौ मोजां मोनग्रा आंनिनो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा गुनि गियानि नोंथांमोनसिम जों मोनसे पइन्टनि थाखाय जों प्रेस मिट होनांगौ जानानै फैबाय। लोगोसे आंजों लोगोसे दं बे प्रेस मिटआव दंफायो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि समद बसुमतारी आरो आंजों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ब्लकनि मेम्बार ट्रेजारारफोर दं, बिथांमोनाबो लोगोसे दंफायो। आरो लोगोसे आंजों दङ जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनिनो काजलगाव एमसिएलए समस्ति आफादगिरि बिथां सनेन औवारी। जों मोनसे दिनै बायद'आव मोनसे इमारजेन्सि प्रेस मिट होनांगौ जानानै फैदों। जोंनि मुल प्रेस मिट होनायनि मुल उद्देश्यआनो बेनोदि थांनाय मैया बेलासि समाव हरखाबै सासे सिनाय मोनै सासे सुबुङा गाव मानि खैसाराव आरो मानि थाखाय सोरजों फान्दाय जानानै बिथाङा गाव गय जानानै ना जौ लोंनानै ना बिरि सोबनानै मा निसा नांनानै बिथाङा मैयानि सनिबार बारायखालि बिथाङा मोनसे जाथावै जोंनि एफा गिदिर आम आदमी पार्टी जाय पार्टीया सारा बर्थमानाव सारा वार्ल्डआवनो सरसा खालामजागासिनो रायलायजागासिनो दं। आरो जि पार्टीया दिनै आम आदमी पार्टीया समनि गेजेरावनो मोनसे भारतनि नेशनेल पार्टी राष्ट्रीय दल मर्यादाखौ मोननो हादोंमोन। बे पार्टीखौनो बिथाङा मिथिस्लाबै मानि खैसाराव मैया जायाफ्रामानो दिनै फैबाय थानाय इलेक्सन क'क्राझार लकसभानि इलेक्सननि टारगेटै लानानै नङै बायै बिथाङा मोनसे बिबुंथि होदों। बे नंखाय। बिथाङा दासिमबो बबे समाव आरो माब्ला बिथाङा आम आदमी पार्टीनि सासे मेम्बार जायामोन, माब्ला मा जायामोन बिथांखौ जों रावबो सासेबो सिनाया। आंजों लोगोसे दं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो आं चिरांनि सासे प्रेसिडेन्ट जानानै बिथांखौ दासिमबो सिनाया। आरो लोगोसे खबर लादों जों स्टेटआवबो, नाथाय बिथांनि नामखौ रावबो मिथिया। बिथांखौ आंबो सिनाया। बिथाङा मैया ससमा हमलायलायनानै सिनाया माया मानसि खय एकजन लानानै प्रेस मिट होदों। बिथाङा डाइरेक्टलि बुंदों फैबाय थानाय एबार लकसभायाव जों बिपिएफ पार्टीखौ समर्थन खालामसै होननानै बिथाङा अननाय भाबै बुंदों। बेखायनो बिथांखौ जों मोनसे वार्निं होदों। बिथाङा नंखाय बाखाय एफा गिदिर मोनसे नेशनेल पार्टी राजनितिक दलखौ आम आदमी पार्टीखौ बिदि बुंनो नाङा। बिथाङा जानो हागौ चान्स मोनदों। दिनै जोंनि बे आम आदमी पार्टीया दिल्ली पान्जाबाव सरकार सालायबाय थादों। आरो लोगोसे एबार एमपि इलेक्सनाव फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव मोनबा स्टेट गुजरात, गवा, हारियाना आरो जोंनि आसामावबो मोननै सिटआव जों सनितपुर आरो डिब्रुगड़आव मोनसे केन्डिडेट बसायगासिनो दङ। बेयाव निस्सय आसा खालामो नोंथांमोननि रायजो राजा आइ आफाफोरनि अननायाव जोंनि बे पार्टीनि आम आदमी पार्टीनि केन्डिडेटफ्रा निस्सय देरहाजाबोनो हागोन होननानै आं आसा खालामो। बिदि मुहुर्त समाव बिथाङा नंबां जाबाङै बे सासे जोंनि आम आदमी पार्टीनि मेम्बारबो नङा। बिथाङा सासे आखाइ खबग्राबो जानो हायाखै। बेनो एफा गिदिर खोथा लानानै बिथाङा नंबां जाबाङै जोंनि आम आदमी पार्टीखौ अपमान खालामदों, बिपिएफ पार्टीखौ समर्थन खालामदों होनना बुंदों। बे एकदम नंखाय। जोंहा दासिमबो पार्टीयाव बे डिसिसना जायाखै। जों पार्टीयाव जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट जों हदाय सब समाय जों आलासनायाव सोलियो। जों कन्टेक्टआव थाबाय थायो, जों मिटिं लाबाय थायो। नाथाय जों बबे पार्टीखौ जों सेलेक्ट खालामगोन जों दासिमबो डिसिसन खालामाखै। आरो जों बे डिसिसनखौ ओरैबायदि खालामगोन जाय केन्डिडेटआ जोंनि रायजो राजा गरिब गुन्द्रानि मोजां खामानि मावनानै होनो हागोन, रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो लागोन, सेंसन लाबोनो हागोन, स्किम लाबोनो हागोन, मोजां खामानि मावगोन। बेबायदि केन्डिडेटखौसो जों आम आदमी पार्टीखौ सेलेक्ट खालामगोन आरो जों बेखौ समर्थन खालामगोन।
जाय सुबुङा आम आदमि पार्टीनि मुं लानानै मैयानि दिनाव प्रेस मिट होबाय दा बिथांनि सायाव नोंथांमोना आयेनारि माबा मोनसे राहा लागोन नामा? निस्सय निस्सय जों बेखौ टाइम होदों बिथाङा निस्सय जों मोनसे आसा खालामदों बिथाङा माबा गय जानानै बा गयनि निसायाव बा जौनि निसायाव माबा जाफ्लांदों जानो हागौ बा सनिबार खालिथ' सनिबाराव बिथाङा सनि मोदाय नांनायबो जानो हागौ बिथाङा सोरनिबा खैसार लानानै नंबां जाबां बिदि फानलाबायदों निस्सय अननाय जादों बेखौ जों सासे सुबुं हिसाबै जों कनसिडार होबाय बिथाङा साननै सानथामनि गेजेराव थिग जों साननैसिम होबाय 48 घन्टानि गेजेराव बिथाङा रिप्लाइखौ होनो हायाबा बबे समाव माला आरो बबेनि आम आदमि मेम्बारमोन बेयो बिथाङा बिनि सिनायथिखौ होनांगौ नङाबा जों बिनि सायाव आयेननि बागै मोनसे बेबस्था लानाय जागोन। खुलुमबाय आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि दा नैबे मानसिया मैयाहाय नैबे आम आदमि पार्टी जानानै जिथा गावखौनो एमपि लकसभा इलेक्सनाव दारायगोन हिसाबै बुंनानै लानाया बे जोबोद गोरोन्थि मानो होनना बुङोबा बे मानसिया गसाइगावनि आरो बिनि मुङा कन्टेस्टर होनना बुङो बिथाङा बेखौ जोङो रावबो सिनाया आरो बेहा जेबो पर्टफलिय' गैया जों स्टेट लेभेलसिम जों खबर लाबाय आरो बिथाङा जिथा कंग्रेसनिफ्राय थांदों बिपिएफ दोलोआव निस्सय बे मानसिया माने ओरैबायदि बारग्रा आरोखि ओरैबायदि बारग्रा बे निस्सय मानसिया थाखा जाग्रा आंनि सन्देहआव आरोखि बेखायनो बेबायदि जोंनि आम आदमि पार्टीखौ फानदों दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो जेनेरेल सेक्रेटारि आरो जोंना प्रेसिडेन्टआबो दिनै एसे बेस्थ'नि खारनाव जों फैयाखै दा बेनिखायनो जों चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जयै लोगो नांनानै दिनै जों नैबे प्रेस मिटखौ इमिडियेटलि लानांगौ जादों मानो होनना बुङोब्ला बेखौ जों रावबो सिनाया आरो जोंनि क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बेहा जेबो सोमोन्दो गैया आरो बियो फेकसो बियो थाबैनो बे नैबे गावनि जिथा बे मैया बुंनाय बाथ्रा बेफोरखौ थाबैनो बियो सिमान गावखौनो जानांगौ साननैनि गेजेरावनो नङाबा जों खाथियाव एमपि बिसायख'थि फैगासिनो दङ दा मैया नोंथांमोननि आम आदमि पार्टीनि मुं लानानै बिपिएफखौ सापर्ट होगोन होनना बुंबाय नाथाय नोंथांमोननि बिथुमा दासिम बेबायदि माबे मोनसे हान्जाखौहाय सापर्ट होगोन बेनि सोमोन्दै डिसिसन लायाखै गैया बिनि सोमोन्दै जाबो डिसिसन जेबो गैया आरो जोङो जायखौ सापर्ट होगोन बेखौ जों इयुनाव जोङो मिडियानि दारैनो जों फोरमायगोन गोजोन्थों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।